BPF दुलुआ गामिनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै मावथावै खामानि बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनो थुलुंगा होनायाव जों बेफोरबायदि खामानिखौ मावफ्लांदों। माने होखारनांगौ आरो बिसोरखौ माने फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबां बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि। हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैखिजाया इउपिपिएल दोलोखौ फोजोबस्रांनांगौ होननानै बिथोन हरदों होननानै सानैसो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जोंखौ थुलुंगा होनायाव जों बेफोरबायदि मावथावै खामानिखौ मावफ्लांदों। बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों बिथांमोनखौ जोंखौहाय माने हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै। बेफोर बाथ्राखौ जों बुङाखै, बेफोर बाथ्राखौ बुंदों बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्थापानि सनापुर गामिखौ हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा इभिक्सन खालामदों होननानै रायजो राजाफोरा खुद्रि साननानै बिटिआर सरकारनि मिशन बैसोमुथि 1.0 बेनारफोरखौ सावनानै सेवहांगार खालामनायजों लोगोसे प्रमद बर' ग बेक, बिटिआर सरकार ग बेक, फेरेंगा ग बेक बायदि बायदि स्लगानजों होस्रिखावनाय भिडिअआ समाज बिजोङाव गोसारदोंमोन। नाथाय बिटिआर सरकारा माब्लाबाबो बेबायदि फोसावालासे इभिक्सन खालामा। अदेबानि बे इभिक्सन खालामनाय जाथायाव बिटिआर सरकारा जेबो आखाइ गैया होननानै रोखा खालामदोंमोन। बेराफारसेथिं दिनै सनापुर गामिनि बेनार सावग्रा रायजो राजाफोरा इएम रन्जित बसुमतारिनियाव निमाहा बिफैयो। बिथांमोना बुंबावो, जों मिथिस्लाबै सानस्लाबनो हायैयाव बिपिएफ दोलोनि बेफोरबायदि फाव फान्दायनायाव इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौ जों गोबां दुखु होफ्लांबाय। बेनिखायनो जों बेफोरबायदि मावथावै खामानिफोरखौ मावनायनि थाखाय इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा जोंखौ निमाहा होगोन साननानै जों इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनाव निमाहा बिदों। जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरोधि दलनि खुनजलायनायाव फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय, जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय, जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय, माने दुखु होबाय, मान गैयै अपमान खालामबाय। बे हिसाबै आङो रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो। जों जाय जायगायाव दं जों साफ्रोमबो गोरिब, जोंहा जेबो हा हु गैया, गासैबो बिथिङावनो जोंनि ओनसोला दुर्बल। जोङो जि जायगायाव दङ जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर, जोङो गैजाया, हा हु गैजाया, जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुर्बल। फैबाय थानाय समफोराव गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर होनानै जों रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होगोन। जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जिथु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो माने जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों। लोगोसे रायजो राजाफोरा डिजिटेल बड'लेण्ड बिपिएफनि मानसिफोरानो मिशन बैसोमुथि 1.0 बेनारखौ सावनो थिननायाव जों गोरोन्थियै सावफ्लांदोंमोन होनना बुंथियो। नंगौ सार, बेयो माखासे माने बिरोधि दलनि थुनजलायनायावहाय बे जाथाया जानानै थांदों, सैथो। बेवहाय जेब्ला डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा जोंनि बे जायगानि न' बांफोरखौ सिफायनानै थांदों, थांनाय लोगोनो बिथांमोना हयथ' बे जायगायाव बिथांमोना अलरेडि दंफैखासैमोन खोमा, बेनिखायनो बिसोरो ओंखारलांनाय लोगो बिसोरो बे जायगायाव हाबफैदों। ओमफ्राय हाबनाय लोगो जोंनि आं मिथिनाय बायदिब्ला जोंनि रायजो राजाफोरखौ बुथुमनानै नै ओरै खालाम, ओरै बुं, ओरै खालाम, नै बेनारफोर मा होनो फेरेंगा सारनि बिरुदि बुं, प्रमद सारनि बिरुदि बुं, इउपिपिएलनि बिरुदि बाथ्रा बुं, बिसोरखौ दोननो नाङा, बिसोरखौ होखारनांगौ, बिसोरखौ जेरैब्लाबो जोङो माने होखारनांगौ आरो बिसोरखौ माने फेजेननांगौ होननानै बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोबां बुंथावै बाथ्राफोरखौ बुंनानै एखेबारे थुलुंगानाय होनानै मावथावै खामानिफोरखौ मावहोनाय जाथाया बिथांमोननि खामानि। बिथांमोना गावसोरनो जोंनि रायजो राजाफ्रा खोन्थादों बिथांमोनखौ जोंखौहाय माने हाग्रामा सारानो जोंखौ थिनहरदों होननानै। दा बै जाथाया जाखांनायनि उनाव नोंथांमोना पाब्लिक हिसाबै माबायदि एफेक्टआव गोग्लैदों?
जोङो बे जाथायनि उनाव जोङो गोबां दुखु खस्थ' भुगिनांदों। जोंहा माखासे थानाय न' बांफ्रा सिलिंखार जालांदों, बारा बर्थन सिलिंखार जादों, जानाय लोंनाय गैया जादों। दा जोङो बेबादि अबस्थायाव जोङो भुगिनांनानै दङ। मा लुबैयो दा बेनिखायनो जोङो आङो रायजोनि जानानै आङो सारमोननिसिम आर'ज गाबदों, खावलायदों, निमाहा मोननो बिदों। जोङो मिथिस्लाबै हायै मानसिफोरनि माखासे बिरोधि दलनि थुन जलायनायाव, फाव फान्दायनायाव जोंनि रायजो राजाफ्रा जेखौ मावथावामोन बेखौ मावनानै थांबाय, जेखौ खालामथावामोन बेखौ खालामबाय, जि बाथ्राफोरखौ बुंथावामोन बे बाथ्राफोरखौ बुंनानै सारमोनखौ रुलिं गभर्नमेन्टनि मानसिफोरखौ दुखु होबाय, मा होनो दुखु होबाय, मान गैयै अपमान खालामबाय। बे हिसाबै आङो रायजो राजानि जानानै सारमोननियाव निमाहा बियो जे जोंनि मिथिस्लाब हायै भुल मावनायखौ, गोरोन्थिखौ जाहाथे निमाहा होयो आरो जोंखौ मा होनो गावनिनो रायजोनि मानसि होननानै जाहाथे जोंखौ बजबनानै लायो। जोङो बेखौनो सारनिसिम खावलायनो, निमाहा बिनो होननानै आङो जोंनि माने हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै फैदों। जिहेतु बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा गोबां गोरिब सुबुंनि, नंगौ सार। बेबायदि माखासे गाज्रि थुनज्लायग्रा सुबुंफोरखौ बे गोरिब सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानाय नोंथाङा मा बुंयो, मा खावलायो? जोङो जि जायगायाव दङ, जोङो साफ्रोमबो जोङो दुखि गोरिब मानसिफोर, जोङो गैजाया, हा हु गैजाया, जोङो आर्थिक अबस्थायाव जोङो जोबोद दुरबल। बेनिखायनो जोंखौ जोंनि बे हालामाव रायजो जानायाव जोंखौ हेंथा होफैबाय थानाय बे मानसिफोरखौ जोंनिफ्राय जानगाराव थाजानो जों लुबैयो। दा फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना गभर्नमेन्टनि माबायदि सलुसनखौ लुबैदों? जोङो फैबाय थानाय समाव दानिफ्राय लानानै जोङो जोंनि जिथु दानि रुलिं गभर्नमेन्टनि मावनाय दांनाय गासैबो आसार खान्थिफोरखौ जोङो मा होनो जोंनि नोजोराव जोङो जोबोद मोजां मोनदों। आरो बेनिखायनो जोङो जोंनि रुलिं गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनो आरो जेब्लाबो सैथो लामाजों आवगायलांनायाव जोङो मदद होनो होननानै जोङो आवगायबोदों सार। जायनाखि नोंथांमोनखौ थुनलायग्रा बा सावनो थोनग्रा, बिसोरखौ सिनायो नामा? मोनथियो नामा नामफोर? नामफोरखौथ' आं मिथिया। मा होनदोंमोनलाय, बोरै होनदोंमोनलाय, खोन्थालाय। डिजिटेल बड'लेण्ड निउस रादाबनि मानसिफोर आरो बिसोर एक्सुवेलि माने बिसोर BPFनि मानसिखा आरो BPFनि मानसि बिसोरो। साबेसे थाङामोन बिसोरो? बिसोरो साबासो दंमोन नामालै, साबासो दंमोन दां, साबा सयजनसो दङमोन बिसोरो। जेब्ला जाथाया जानानै थांखाङो अब्लासो आं बे जायगायाव सफैदों। ओमफ्राय आङो बे जाथायखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो आङो बे जाथायखौ नुनानै आङो दुखुजोंनो सिन्था खालामदों आरो खाफाल हमनानै आं माने गाबनो गोनां जादों। इउटुबारफोर थांनायनि खोथाखौ मिथिनो मोनदों। सोर सोर इउटुबारफोरा थाङामोन नोंथांमोननि बै जायगायाव? इउटुबारफोरनि नामखौथ' आं दा बुंनो हालिया आरो बुंनो आंथ' मोनथिजोबा। माने इउटुबारफोरनि नामा मामोन आं बेखौथ' दा बुंनो मोनथिजोबला। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।